गलबेरा गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनसे थांखि लादों गावसोरनि नाजानायजोंनो 30 लाख माने एमाउन्टनि रांनि मोनसे बाथौ थानसालि लुनायनि हाबाफारि लादों। दा बेखौ आंखौ बेखेवनो लिंनायलाय आं दिनै फैदों आरो बियो मोनसे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जे रायजो राजाफ्रानो जे बयबो बाहागो लानानै गावनि जि थानसालि आंगोनि जे जोंहा बाथौ धोरोम बिनि थानसालिखौ लुनो आखायाव लादों बेखौ बिथांमोना जोबोद मोजाङै एरेन्ज खालामदों आरो बिनिखायनो बे ओनसोलनि जोंनि मैखोम गामि बे मोनब्रै मोनबासो गामिखौ लानानै मोनसे मोजां मडेल लाइब्रेरि बेवहाय लुफुंनो होननानै आं फोसावदों जाहाथे फरायसाफ्रा फुंनि मोनानि फैनानै फरायनो हायो, कचिं खालामनो हायो, बायदिसिना ट्रेनिं लानो हायो। बिनि थाखाय मोनसे मोजां मडेल लाइब्रेरि बेवहाय लुनानै होगोन आरो जोंनि नैबे ओनसोला गोदो गोदायनिफ्रायनो हारिमुनि बिथिङाव जोबोद मोजाङै अर्गेनाइज। बे ओनसोलनिफ्राय खेराइ बायदिसिना जोंनि हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ बेवहाय अरायसम फालिनायखौ नुनो मोनो। दा ओंखायनो बेफोरबायदि ओनसोलफोरखौ एसे अर्गेनाइज खालामनानै जों जौगाहोनो हायोबा बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु गासैबो जौगालांगोन आरो लोगोसे जोंनि सुबुं अनजिमा जिखिनि दङ बिसोरबो सुबुं धोन महरै जौगानायाव मदद जागोन। 2 लाख थाखा होनायनि थिग खालामदों। फ्राय गासै 2,000निख्रुइ बांसिन बाथौ थानसालि ब्रह्म गुबुन माने बायदिसिना गखाय घर बेफोरनि थाखाय 2,000 गासै 2,000नो देग्लाय 2 लाख होनाय जागोन। बेनो डिस्ट्रिबिउट खालामगोन बे रेडि जानानै दङ। आं बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि ओनसोला दायो आगोलनि बायदि गोग्लैसोनाय नङा। दावराव दावसिया जोबनाय लोगो लोगोनो सान्थि फैनाय लोगो लोगोनो दायो मेट्रिकआ लास्ट मेट्रिक जाबाय। बेवहाय बिटिआरआनो मोनसे जिल्लाया सबसे टपआव थाबाय आरो दिनै जि माने जोंहा हायार सेकेन्डारि रिजाल्ट बेवहायबो जोंनि जिल्लाफोरनिफ्राय जोबोद मोजां रिजाल्ट जागोन। बाक्साया सेथि मोननो हादों। आं दासिम डाटाखौ नायाखै, दसे उनाव नायगोन आङो अब्लानिया बुंगोन।